हामबाय जत लोकुरग्न फुंकाहाम आं बिजय कुमार देबबर्मा द फयक समाबदलनि प्रेसिडेंट आं मियाव 5 तारिख फेब्रुवारी 2021 राजानि ककन खनाका यूट्यूब आरो राजा सामने तंगो हाती बारसानि बिसिङो जत बदलनो थांचा खलायै एडीसी इलेक्शन बोसानाय हिनै बर्षमा ग्रेटर त्रिपुरालैंड निकक सामनी ते नांखांकै बिनी राजबारी न फालै रिनाय हिनै सामनी आ कक थाइजा थाइनी निकक न सानानी मा नांगमानी ओ जागाव आनी चाया तंखाकै काइतरानो नाकारथुन ते बिनी चाया रगनबो काइतर नाकारै जोंनो बेबागनो काहाम ग्रोंखाय तंथु आं बिनी ओ कबक मुंनो गसी मानलियानी कारण बागै काइतरानो नाकारथुन लुकुरावनि थानिबो आं नाकार सानो तामनि बागै हिंगाय काइतर अरवो तंगै काइतरानो नाकार चिनि द फरक हामिया चाया खाबि फैमानी अखरा रगनि बुग्रा रगनि बखरक रगनि चाया खाइ फैमा रगनो नाकारनान साननानि बागैनो नाकार आं साग मांनि बचाया हामिया अंमानी आनि अहंकार रगनो पाइसुरिनानि बागैनो आं नाकार सानमानि जराव राजानो नाकारै रिथन राजानि चायानो नाकारै रिथन हिनि साननानि बागैसै मा फाइ ताम बागै हिंगाय 2015 नि एडीसीनि इलेक्शनाव सीपीएम दंनि याकनि मुक्ति खायनानि बागै चिनि दफानि गोरों हिंजानाय रग गोगोरक हिंजानाय रग सुवारेलम गोनां रग गोजों रग रंजाक सिजाक बुजिजाक मानसुकजाक रग बरक डेभलपमेंट खायनानि रोंगौ चिनि हानो रुल खायनानि रोंगौ रुलार गाहाम रुलार रगनो आ दायित्व याफारतन हिनै सानै थानसा बाक्सा अंलायनानि बागै जों सालायमानि जराव राजा अस्वीकार खालायमोन अरवो नामनि बागै बाहायकै राजा अस्वीकार खायगा हिमानि ककनो मयतो खायनानि मुचुंगौ आ समय थानसा बाक्सा खायनानि बागै जों खरकताम दा मन्टु दैट मीन्स मन्टु कलै एक्स टीएनबी नि लीडर टीएसएफ नि लीडर गै बिनय रियां एडवोकेट बो जनजाति मोर्चानि लीडर्स आं निजिबो आ समय जनजाति मोर्चानि स्टेट कमिटी नि कन्वेनर तंमानि बागै जों बन थांनि साइका बिनारो जों प्रथमत सुरिनानि बागै सामानि राजबारी व शयतान दखल खाय तंमानि अ शयतान न लखायनानि बागै साजा गहिनि फलागथार मानजा फरकसा बुरै म्यानमारनि फाइ साफाय माननो जों सानानि बागै माथांमोन नागालेन्डनि बुरै सुरिनाय रक फाइ साफाय माननो जों सानानि बागै सानसैमोन सुदु आबो सिमिया एडीसीनि इलेक्शनाव थानसा बाक्सा खायै बोसालायनानि बागै आईएनपीटी आईपीएफटी कांग्रेस बीजेपी इवन सीपीएम के सीपीएम फानो सिहिनि सुदु चिनि बरम सिनि थानसा खायनानि आ समय बिनि लगे जों बिनि राजबारीव ताबुकनि रेभिन्यू मिनिस्टर बरम गोनां रेभिन्यू मिनिस्टर एनसी देबबर्मा आईएनपीटी नि प्रेसिडेंट बरम गोनां बीके रांकल ते जों खरकताम आईएनपीटी नि लगे पदय दा जगदीश बतंखना आईएनपीटी नि जीएस गाय मेबर बतंगो वर्तमान ट्राइबल अफेयर मिनिस्टर रेभिन्यू फरेस्ट मिनिस्टर बरम गोनां मेबर बतंगो आवा हाइक्लाय राजबारीव राजानि नखुंगो आसुक्लाय कगलाम सालायै एडीसीनि इलेक्शन थानसा बाक्साकाय बोसालायै सीपीएम नि याकनि क्षमतानो सेगै चिनि बरडक जारा गोरों हिनि तंनाय रक गाहाम हिनि तंनाय रक गोथार हिनि तंनाय रक बरमनि थानिव क्षमता बेरावानि रे याफारै दिवानि हिनि राजाना कय सानपुरव राजा सापुरव आ समय राजा कक बिवै कक नारगलिया पाइ थांनाय ओ राजा ताबुक आमसक सकांगो थानसा बाक्सांनान तंमानि आ समय थानसा बाक्सांलियावै ब आईपीएफटी नि प्रेसिडेंट बरम गोनां एनसी देबबर्मानो थानसा बाक्सानि नि थांपुरव बरम गोनां रेभिन्यू मिनिस्टर सिगाव खायगै फायो हिनि सामानि सायाकुयाय फायो हिनि साजाकमानि आबोनि न फलंखना काइतर बन नाकारथुन
tei tabuk bo hongkar khlaiयै samani jotono thansa baksa khaidi hinai bini thansa baksao जों थांमानि नब्ले थांमानि सुदु abo simia जों दफा एकसमा बदल khlai tongmani yagulo phano जों बिनिया कांग्रेस नि जराओ बिबिनो एमपी खाइमान जराओ थांप्रुओ बसुनो साक नांजाग्लिया आबोनि बागै बनो नाकारै दिसितन ताबु जों बनो साइमानखा ब पॉलिटिक्स नि कारणे से कांग्रेस जागा मालिया नि बागै से पॉलिटिक्स नि कारणे से दफानो फियकना नि बागैया अबो बिनि बिसिंगो बिनि साक मांनि रोंमुं सिमुं बायसे अबो खय बुतवानि तमुं bo borok no kereng khainani ganang khainani aboni swarelem bin thanio griko bahai kai bo development khainai bin development ni planning noksa griko ahai getei bo ringya sia budia si hini ang bono sanai tamgui hingkai elam bago samani tongo sengsar ni kereng rok hingkai butuas sengsar ni kereng hini hinnai tabuk ni bortoman ni মন্ত্রী রক আগিনি মন্ত্রী রক তাপুনি বর্তমান যিনি বন মন্ত্রী কতর ডেপুটি চিফ মিনিস্টার অথবা রেভিনিউ মিনিস্টার ফিচারি মিনিস্টার ট্রাইবেল ট্রাইব মিনিস্টার বরক संसारनि रों मुंबाइ रोंजा एनसिया हाय बरं गोनां एनसिया हाय गोरों गोनां गोथार हिनजानाय बरक तैके बक्रे हायपानसै राजा बाय बिनि तुलना करे आ जागाव bo NC ni selai kereng hini ko simani abono ang mani nahar manya tam bagai ingkai bo Delhi ni kogna sao Delhi ni kogna sanai Delhi ni tabuk ni pradhan mantri oro Tripura phai sabai pru tam hin saka o ha saboni Tripura ni oro ni mukhyamantri sabongnan bata Tripura sarokna ni bata hini sapainai bothok nai belok nai amti haikeno raja bo jokhon जों thansa baksa khaipru sudah botabuk jatuh baik thansam baksang dan musungjago INPT IPFT se sarandar khai BJP se sarandar khai binara thansa baksang na khai phai kai bo phaiya tau bo thansa baksang na mani abo khai bo sungno lama koror dinar ni nai manis bon sak mang mokol nobia buina bo mokol phono boi mania abo ni bagisi ang bono amti hinisa tar mane bo kai torni hamari bai hamari kuplung mania amti swar elam fan bin thanio kriko da fano fiok manani moto bin thanio fan kriko bo sai manya ko bini rasbari wo thangai faljak ujent palace no bo thangai lokol khlai ara asuk nai ne bo borong abose sao nangka kai angani rasbari no phal dinai aboya phalnaniya abono chungcha khainani bagi se bo raja angnani bata bini chuchu bora rasi song bul khailang mani agreement khaitaniyo 10 no power di mani a power di mani bul ni on tap khlai ang abono segei na pinai khlai pinai si hinini hinani bata khlai kha hini chipungnani bata abo si bini samung tong mani bo abo hai khlai oi tei bose sanai tong tong mani amti hake sanai tong tong mani a sanmung bini sanmung kaham ni sanmung ya bini khlai mung kuwini khlai mung ya o kuwini khlai mung ya ni bagi tabuk bo Tripurani bubagra himi tongo piaba kok borok bai bo lecture se khlai me ko thaja thuisu sama bai se bo na kok borok saka saka hindai sini bororo tong thok jak uklai tong lai raja no raja dia khai সম্মান dia khai sabunari nei raja no সম্মান divino INPT hai bodol IPFT hai bodol BJP hai bodol bin thaniyo phaimani a somoyale bo rikhlaise hor hungkai khlai ase kai hungkai bono aponi bagino o thokai no mukus khulugi nani bagai ang phaimani ani ang saklai mani ani o chayarokno kaitor nakarth tei bono amari bai kupulung khlaiton bono tebo swarelam fanditon chini da phano phiok manani bagai fanditon chini o movement gai जों sakmanni fan bai chini jabano chini surimano khnaoi kaitor khnaoi chini jabano kaitor soyam se jaba khainani bagai sukna hani angkhori phaika o jaba kaitor ni jabasi kirijagnani karan krai जों chin dafa yok जों jatana hamjaja
जों जतन सुवारेलम बाय कुपुलुंजा जों जतन जुखा बेथाखा कायतर जोंनो लिडिं खालायखा कायतरनि बुमुं जों जतन लबजाबता हामबाय যতন হামবাই যারা যারা সোশ্যাল মিডিয়া নাইতংনাই রক তাই চিনি Tiprasa bosong যতন হামবাই आं চিনি কক্থায় থাইনি সানা মুসুমাখে চিনি বিজয় দেববর্মা ব বৌবাগ্রানি মুঙ্গুই যে থাইজা থানি কক হামিয়া সামানি আবনি ব্যাপারে সাং সানাহনি তিনি ও ভিডিও মাখাইছিও नोंनि मुं बिजय देबबर्मा ना नों बोसोर जरते बिजय खायमानखाबा Tiprasa बागै बोसोर जरते नों बिजय थाय उन्नति खायमानखा नों साइसुं खायमाया बुनि बागैबा हामिया तसारि नों बबा ग्रानो जे हामिया सावो नरक तामनाय पार्टी हाबनाफोर Tiprasa थांसा खायनाफोर बिनार थांगो हने नरक आफुरो भोट बेंकनि बागै थांगो नरक बन फुनुगै भोट तेबो गोबांखाय माननानै ताय बासाना बागैसो थांगौ ताय नों बन हामिया सायैबा तामनि बागै कायतन नों खमासान नों गाहाम कक गुबै कक सामा थाङा नों कायतन खमासान नांगिया नोंखाय सिया बुका बरते गोसोखोरै दिनै Tiprasa बसंनि बागै साक थारै कामखाय दङ जागाव नों तामनि बागै बादा खाया नाङार निनि आरो बादा खायनो कुनु दरकार करै जों बरक जों Tiprasa बसं जों सायमानो साबो गाहाम खाय साबो हामिया खाय जों बताबुक यासि पास्ताबाय माइ तामनाय माइ खसाइसाव नों साना नायगिया जों नायखाया जों CPM नि यागनि कागना CPM यागनि जों या कागना बागै जों तामनाय IPF देबो खाय नायखाया इदानिं BJP बो मा खायखाया ताम कारणे मा खायखाया BJP हांखाय आबनि कारणबो साय खोनारिवन जे जुट थंनि बासा लायखाया विधान सभा ताबुक ST एरिया व BJP बासाव नंगारो जुट थंगै नंगारो प्रार्थी सिरिमेया ब IPF दिना हामजाक पानो ताम खानिसा ब BJP नन मारिसिने भोट नंगारो नि प्रार्थी सिरिमेया नों IPF दिना हामजाक पानो जखनते जुट सरकार जिति थांगा तामंखा सिनि Tiprasa बसंनि बिसिंना डिवाइड एंड रूल थांगा ए ब BJP जे खायो बन महै सामुरि मंगलाक महै लोन रि मंगलाक ब IPF से खायो म BJP एरिया ब लोन माया ब महै सामुं माया तामनो उन्नति खाबा दिनै साक थारै Tiprasa बसंनि हामिया साया दुख नुखानसे बुबाग्रा थांगा आगुइ दंगो नों बन तांगै महैके बरक बाय डिवाइड खालायो बिनि बिरुद्धे बरकनो बासारिना नाय ताय बरक जतन यासि पास्ता माइ खसाइसाव बरक जतन सिउ नोंहाय सियाया नोंहाय कायतनि कक सावै जों अनेक बरक नुखा अनन्त तामखा कायतनि कक सामां सामा बोसानि समान बोसागो बोरैनो तलांगै गुवाव थांगो फटो बुजागो बुमाबाय तंग बोसाबाय तंग नों ताय कायतन र माबसानि तंग लासिया बुबा ग्रान मुंति सानानि निन महै कक साना अधिकार करै जदिनो नों आंबाय कक साना मुसं हांगाय डिवाइड फाइमानो आनि इनबॉक्स ति फादि इनबॉक्स ति फाय आंबाय कक सापाजि आं नन पार्सनल आन फोन नम्बर इवन नोंगा सिया बुखा बरा ताय करै निना सोशल मीडिया जे सामानि निना सोशल मीडिया जे सामानि आबना कक न तिसाइनारि ताय बुबा ग्रान थानि खमा सान्दि आसुनानि कक हामबाय।